दिनै फार्स्ट टाइम गाखोफैदों आङो बिराद मोजां मोनदों गाखोनानै आङो साननानै दंबाय थाखायोमोन आरोना बावखुंग्रि हाजोखौ आङो गाखोथारगोन लाइफआव। हेलौ लोगोफोर, आंगोनि बर' हारिनि रायजो राजा बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। जोङो दिनै NLFB केम्पनिफ्राय बैसागुनि नामाव बावखुंग्रि हाजो गाखोनो फैदों आरोना एडभान्सै दिनैनिफ्राय सोलिजेनबाय। दिनै माराथन खारनाय सोलिदों। बिदिनो बायदि बायदि खेला जादों आरोना नोंथांमोन आं दाहाय देखायलांबाय थागोन खेला गेलेनाय हिरिनाय प्रग्राम जानाय जायगाखौ। दायो जों फैनाय हिसाबै हाजो गाखोगोरनो होनना फैबाय आरोना, नायलांबाय था नोंथांमोना। जोङो दायो हाजोखौ गाखोगोरगोन, बिनि उनाव हाजो गाखोखांबा नोंथांमोना दा देखायलांबाय थागोन जायगाफोरखौ। फैयोबा नोंथांमोना लोगो हमफैनो हागोन मालाबाफोर। 14 थारिखआवहाय सोरबाफोर गाखोयोबा 14आव फैफिननाय जागोन आरोना। दायो नायलांबाय थादों नोंथांमोना। जों दायो जागायजेनबाय हाजो गाखोनायखौ। नोरैहाय हनै सानै लोगो दंबावो, दङ हरैहाय। ओमफ्राय ओरै दं नै जोंहा सानै सारमोनजों लोगोसे फैदों आरोना। सारा हाजो गाखोफेराखै होनदों बावखुंग्रि हाजोखौ, बेनो फार्स्ट टाइम आरोना। दायो जों गाखोबायानो, मेंजेनबाय माथो। बे फार्स्ट स्टेपआनो बिराद गोजौसिन होनना बुंजायो, देन्जार। बिसिबांबा गोबावनिफ्राय अखा हायै हायै दिनै नागारनानै एसे स्रां जाबाय, हायाबो मोजां जाफिनबाय। राननानै नङाबाथ' अखा हानाय समाव बिराद लेथ्रायानो जाबायमोन नै जायगाया। मेंनायाथ' मेङाखै, खाफाल मोजां अखा हागाना होफिनबाय। सार ओरैबायदि मेंबाय आरोना। सारा हनै होगासिनोथार। रानफिनजोब्बाय लोगोफोर, अखा हानानै लेथ्रा जाबायमोन बायदि मोनदां जायगाखौ, एसे लिमोनद्रा लिमोनद्रि। दैथ' लाबोआखै, माखौ लोंनांगौ? टेनसन गैला। आयो दै दंलै होजों, गोजौआव दंग' मोनो। गेजेर जरासिम गांलांब्ला नै जोंना सारा बेखौ बानासो लांनांसिगोन। बानाङालै, बालायनाय गैया रा, जुजिनासो फैखानाय। रावखौबो राव बानाय गैया। दायो गाखोयै गाखोयै 2 स्टेप मोनबाय, मेंनाय मोनजोब्बाय ओरैबायदि। जोंना नाब्लाया फटक लागायजेनबाय। ओरै नै 2 स्टेप गाखोनानै बिराद बरिया भिउ मोनो बेनिफ्राय। फुरा बावखुंग्रिनि गामि ओनसोलखौ नुहुरजोबो आरोना बेनिफ्राय। नै बरिया टाइगार, मेंदोंना एसे? फैयै फैयै नै दासो दै गग्रा निज्रा मोनसे मोनदों। जोङो माने गाहायाव दैखौनो लाबोरोआखै, बावनानै लोंनांबाय बेखौ। मोजांसो, लोंजाखायो। नै नानिया गाखोदों जोंना, थिखिनियाव मोनफैबावबायसो। थ' फाइनालि जोङो दायो बेसेबांबा गोबाव गाखोयै गाखोयै मेंहाबबाबो सफैबाय। नै बेनो लास्ट, बेनो थिखिनि। अन्थाइ बेसेबांबा गिदिर दं बेयाव। दैयै बेसो दा बारा। मेंबाय माथो, आयौ बरिया माथो बिथिं जायगाया।
गलांगोनलै भिडिअ खालामदोब्रा खालामदो खालामबा दोस्रायनो बैनो लास्ट खिनिया आरो ओरैनो ग्रं ग्रं होनलायखायो ओरैहाय नायनो फै सार बारस'नबाय आदा आंसो लोगो मोनबाय माथो गोबावसै आदा दै एसे बावबाय 10 मिनिटसो जाबाय दा जों सिनायाखै सिनायहांल' मोनबाय आं खेबनिफ्राय आयौ बेसेबांबा गोजौ जोङो थिखिनियाव मोनफैबाय नै दायो आदा एनिथिं एमजेखौ लोगो मोनबाय जोङो दायो आदा गाखोना माबायदि मोनखो बिराद गोजोननाय मोनो फेभरेटखा सानथामावबो गाखोनो ट्राइ खालामदों आं मा जायो जोबनायाथ' लास्टआव जोबनायावसो मेनानो जोंना 14आव संक्रान्तिया बिराद इन्टारेस्टिं जायो मा बुंहरनो सानो आदा गासैनिसिमबो बैसागुनि गोदान बोसोरनि हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे संक्रान्तियाव गासिबो लैहोर लैहोर फैगोन होननानै खावलायनानै थाबाय ब्रादारनि चेनेलजों आरो जायफोर आंनि साबसक्राइबारफोर साबसक्राइब खालामबानो जाबाय ओंखायसो एखे गोजोननाय थाबाय आदानिसिम अके ब्रादार आब'आलाय मा नाम आगैना B.Ronsai ब्लग आंनिया B.Ronsai ब्लग आगैनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो खुलुमहरबाय आरो बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय हेपि बैसागु एडभान्स गोजोननाय थाबाय आब'निसिम औ दिनै फार्स्ट टाइम गाखोफैदों आङो बिराद मोजां मोनदों गाखोनानै आङो साननानै दंबाय थाखायोमोन आरोना बावखुंग्रि हाजोखौ आङो गाखोथारगोन लाइफआव खेबसेब्लाबो होननानै दाथ' खेबसे नङा आं खेबथाम खेब्रै जेसेबां हायो आं गाखोबाय थासिगोन आरोना बिराद मोजां मोनदों गाखोनानै एक्सपिरियेन्स लानानै ओरैनो बेसे गोबाव लादों गाखोनायाव जोङो जिराय जिराय फैनायखाय 2.5 आवार्स लाबाय जुदि जिरायामोनब्ला आरो आं मन्दिरावबो हाबदों बै ससेयाव सेकेन्ड स्टेप मोनफैनायाव बेहायबो मन्दिराव हाबबाय ओमफ्राय प्लास रेस्टबो खालामबोदों एसे लोगोफोरनि थाखाय आरोना बेखायनो 2.5 आवार लाबाय गोजोननाय थाबाय लोगो मोननानै जोंहाबो खाथियाव खेबसे ओरैहाय बिराद बरिया ओइ नाब्ला फै फट' लानि फै लांदां जाजोब्बाय ओरै फट' लानि ओरैजाय दायो थिखिनियाव गाखोफैनानै ओंखारफिनबाय जोङो दिनै आदा एनिथिं एमजे आब' रिंकि मोनखौ लोगो मोनदोंमोन दसे सावरायलायबाय दा बिसोर मोनसे आर्जेन्ट प्रग्रामनि थाखाय थाब थांफिनबाय आरोना टाइम गैयैखाय जोंबो दा बोलो गैथारा ओमफ्राय थ' लोगोफोर जोङो माखासे टाइम सर्टनि थाखाय माखासे जायगाफोरखौ खोन्थाबोनो हायासै जोङो दायो थांफिननो ओंखारबाय जियानो जाया मानो रंजालि बैसागुनि मुङाव बर'लेण्डआव थानाय गासै रायजो राजाफोरनिसिम जोंनिफ्राय अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ बयनिसिमबो बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना देग्लायनि बैसागुखौ मोजाङै मोजां खुंफुंलांनो हागोन आरो मोजाङै मोजां रंजानानै बारहोहरनो हागोन होननानै थ' एसेनोसै बाय